हामबाय चिनी मीडिया ताकुक संनो तिनी चिनी ओरो जों TWF प्रेस मीट खायने नरक रिंगमानी ओ प्रेस मीट चिनी बरम गोनां जिग्रक तंनाय रं बिसिंगो पुइलाना आं सानाय आं बरम याफारो चिनी TWF सेंटर एडवाइजरी कमिटी नि चेयरपर्सन बरम गोनां जिग मैडम पवित्र भक्ति जमातिया जॉइंट चेयरपर्सन तै एक्स TWF नि प्रेसिडेंट चिनी बरम गोनां जिग सिंधुकन्या जमातिया वाइस प्रेसिडेंट बुखक बुद्धलक्ष्मी देवबर्मा सेक्रेटारी जनरल सेक्रेटारी खरकताम तंगो खरकबुरी नाकाटी चिनी बुखक गीता बुखक मेरी बुखक शिवांजलि बुखक एनार्जी ताई औरताई बचनी TWF नि आदम जुगसं तंबायो सेंट्रल कमिटी नि बुखक सं जतन नबलाय हामबाय ताई चिनी मीडिया ताको जोंनो बिसेस खालाय बिलाय हामबाय ओ जराव आं मीडिया नि बिसिं तैनाय दंनाय त्रिपुरा हास्टेनि जत्तो बुखक जोंनो आं कबगो 8 मार्च सारा बिच्छ गोनांगै हायुं हाकतर गोनांगै बुरै रत्न सन्मान बिमानि साल ओ सालनो ताकलाय त्रिपुरा वुमेन फेडारेशन इंयाखौ TWF पालायनानै थांगै दङ आगरतला टाउन हल 11टा समायो जों आ प्रग्राम चिनि चेंजाकनाय नरक जारा हाकचालनि फायनाय रक 10टानि बिसिंनो आगरतला टाउन हल फाय सपायना बागै आं त्रिपुरा हास्टेनि जाति धर्मनि बिसेसे जे बुरै हिंगाय जत्तनो फायबायदि हिने आं जत्तनो नकबगो जरानि बिसिंगो चिनी ओ प्रोग्राम बतंनाय चिनी हानि बुबाग्रा माया गोनां बुबाग्रा बतंनाय चिनी महारानी ताई MP बतंनाय ताइबो चिनी ओ हानि चिनी जत MLA रक तंबायनाय बरम गोनां MLA रक बरम गोनां EM CM बरम गोनां MDC सं जत्तनो तंबायनाय चिनी ओ प्रोग्राम बो जों जत्तनो न खबरियो ताई चिनी नाय तंनाय खाजानि बुखुक सं नरपसो तनो जोंनाय बाथ्रा थायो चिनी हायुं हाकतर बुरै रत्न बरम बिमानि सालनो पालायनानि बागै नगो आसुगै दंयाव जों जत्तनो बुरै रक आ सालनो ऑब्जेक्ट खायनानि बागै जों बाय बाथ्रा टाउन हल नरकनो जत्तनो आं कब जत्तनो नबले आंबाय अबदा पुइला नरक पालायना नाय दं ताई आरो बमहाय पांडांनाय अबचिनी पुइलाया जों आगिबो पालायके फेबा सेमा जों पालाय मालिया आगि रगबो जों पालायलाय दंलायो आं ताई बिसिजा जों 2022 आव हंगाय जों प्रत्येक ब्लक वाइज जों पालायके अजराव जों बुखुक जों रिगनाय रगबो बागजाक फेबा ताकलायो हंगाय चिनी ताई किसे अन्य रकम जों बैग रक ताई बुरै रकम गेस रक बागजाकनाय ताई चिनी प्रोग्राम बो रोसामुं मोसामुं रक बतंनाय ताई कक सालायमुं ताई माइ सालायमुं अबर बतंनाय केवल फेलिसिटेशन आबाय रक करे फेलिसिटेशन जों अजराव ताकलायो रेगुलारलिया जों जरा किसा केसेटनि बागै जों आबो रिलायो मैम वाइटी अपने फाइजिंग तो रैली रक खाइ प्रो प्रोग्राम फाइजानो फाइजिंग बदे रैली रक अमाहाय कितो जों चिनी फाजिंग हंगाय जों गुथुम लायनानि बेलाय केन ताम हमाले नरक जतो सिउ बुरै जों बुखुक सं नुखुंनि सामुं हुमुं पायै जों गुथुम फायनानि हंगाय बेलाय केन जरा केसेट इंगा आबनि बागै नुखुंगो संगै सुगै बक्रा बसाय बसानो थामगै गाबैसे जों प्रोग्राम एटेन्ड खायफैनानि इंगा आबनि बागै जों ठीक जरा रं मांगला ने वानसुक लायनो जों हिम बतक हिम लायलिया डाइरेक्ट टाउन हल हापायनाय डाइरेक्ट टाउन हल हाबैनो जों 11टा ओंखांगायनो जों पान्दा सेंजा इंगा जों दतिनो पान्दाबो पायरिदिनो कारण बुरै बर दतिनो नगद फिरबै थानाना मैडम ता किसा को जे गुबुन पार्टी रो जे कक सामानि इलेक्शन फाइटे सिं जे पुराम ओराम मिटिं मिसिल खालायो जे बनि सानमुंखौ पय तंखा दिल्ली कय बाजार फायगा ताबो बिसा लाइट तंखा अमाहाय कक सामानि थानि ताम तंखा प्रेस मीट साबो जों सामखायमाखौ बरम लगिया इलेक्शन पुरी बचन मिया बराम चंद्रगा तो चिनी कमिटी के हजार पुरी तै जों मिटिं खायफै जों इलेक्शन पुरी सब समय न जों सामखाय तंले गामि आमजाय गुरबै दं
सानमुं माननाय तंगै माया दंना माननानि बागै सिरिनानि बागै एग्रीमेंट सयंगै पाइखांगै तंगै माया नैबा जों वान सुगै नायना नांगौ बर' मोनसोराव माइ जानानि हंगा हंगाय पुइला अ माइनो खेतोओ सारा सारना नांगौ आलि सारखायसे तर खायसे बन फुइखायसे हाजु जाखायसे बर खायसे अब कायसा एडमिनिस्ट्रेशननि बेपार आबनो सामिं जारि तुम नांगले यादिबा अब फाट जागा तुइको तुम मुथिका मेगी वो लोखलाय खाय फुलिखाय जाय माखा अब हायाबले जोंनि मानथायबा माननाय न चिन बागै बुबाग्रा कक साइतुमले तंग मायां नायबा आसु बदा सुदन जो कम होनबा बर' मोनसोराव माननाय जों लगिराता टिप्रालेन माया साक पर्यन्त मानैबो जों TWF रगले बुबाग्रानि लगिन दंबो जों चिनि सबानो जों खायनो थांनाय नों ताई सालबुसु बा 20 बोसोर नांथाबा जे एग्रीमेंट आबोथ' जों 20 बोसोर नाङा आबोथ' जों साइमान्याबले जों वानसुको दतिनो माननाय आबोनि बागै तो जों जब तो थानजा कक बादसा याप्रि बादसा गाय जों सामखायनो नांगौ